खरनि देरसिन बिदां Hello, Sona. Mas Sona, dalam mana dong angzeng? Ayah, dengan nama Sona kah? Mana phone horबाय थायो नोंसोर आंनाव? Bah, punoran budai. Malah sekolah beralih mati punorawas raga जायो. नोंहालाय मानि उल्था? उल्था उल्थि नङा आंजों। आं हाबा फन रायलायबाय थानायनि आदाजों बेसेबां रायजादों? दोनथ'। Ayah, दानबावैसो. हरफिनगोनलां. हरफिन. आरो मानो हरफिनलायखो नोंसोर आंखौ रायजाहोलायसिनो दिनै? मा जाबावखो? Ayah, मा दानखो? जों मा खालामदों बेखौ नोंनो खोन्थाहरनांगोन ना? दे मा खालामदों गोख्रै खोन्था। जों दायो अन्थाइआव जिरायना अमा बेदर सेरसे सावना लाखाबाय। हाबाब, अखा बोगोना गेजेराव जिरायनानै अन्थाइआव जिरायनानै बेदर सावनायनि डायलग होखलि बिलाय। जों दायो बैरबखुन्दआव दावखोलांनोसै। नोंबो थांफानो नामा? आंलाय मानो थांनो? ओमफ्राय खर'फोरा गुदुं जायोबा अन्थाइफोरखौ सौखायो थां। मा अन्थाइलै? हाजोखौनो सौख्लाबहैजोबगोन जों। दोदो खना। होद फाग्लाया मा बुंखोब्रा? ओइ बिग्राय, बेदरा बोरो? आंबोलै खुदै गमारबाय दे। आंहाबो। चलो बैरबकुन्द'। सोरजों फन रायलायलायखो नोंलाय दा नोंदाया नुफैब्ला नोङो मोनगोनसो नों फरिखा खाथि मोनफैथारबाय एसेबो फरायनो गोसो गैया नों मैगंखौनो लामायावसो सायफैलायबाय आया ओंहाय गरमथारखायनो लामायावनो सायफैबाय आं सान्दुंबो गोसाथार नालाय माथो मैगं मैथा आगैलाय बहा थांखो न'आव गैया नामा बिलाय दासो न'आवनो दंमोन बिसोर लामाथिं ओंखारलांबाय नामाथाय दा बावैसो माबाफोर जादोंमोन होनबा जेबो जायाखै मा जालाबायनो गय खलम बिहरनायखौसो लाबोफादोंमोन आं नै आइया बे आगैनि फरायनायखौ एसे नोजोर होदो मेट्रिक आनजादा खाथि सफैथारबाय फेल जानांगौबा एकदम लासिं सिं जाथारगोन नोजोरखौलाय होदोंहाय आफा नाथाय आं हास्लाबबावाना हानांगोन आइ हानांगोन गुबुन खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो नोजोर होनांगोन नङाब्ला मेट्रिकआव मोजां नाम्बार मोनाब्ला आरो फेल जानांगौब्ला मा जागोन आदा सफैबाय आइयाबो औ बहाथो थांनाय माइनाव मोननाव थांदोंमोन आंनि बिहरनाय बहि कलमखौ लाबोबायना लाबोआखै आदा लाबोबाय दा मानो लाबोखै जालाबायनांगौ फैलाय थेंक इउ आदा हा अबावथो थाङा न'आवनो दसेबो थाया माइनाव मोननाव थांदोंमोन होनखाबाय दा आगै एग्जामा जोबोर खाथि सफैथारबाय बाराद्राय हजों थांनायखौ बारा दा खालामथार फरायनायाव गोसो हो नों मिथिखागौ मोजां पजिसन लानानै पास जायाब्ला जेबो मुलाम्फा गैया आरो जेबो सनमानबो थानाय नङा बेखायनो नोङो टप पजिसन लानानैसो पास खालामनांगोन आगै नोंनिफ्राय आरो माथो नांगौ टप पजिसन लानानै पास खालामनो हाब्लानो बेनो जोंनि गोग्गानाय नोंनिफ्राय आंनो जेबो नाङाखै नों टप पजिसन लानानैल' पास खालाम बेखायनो माखासे सम सानफोराव लोगोफोरजों फनाव बेस्थ' थानाय बिजि थानायफोरखौ खालामथारनांला सम गैला जिहेतु मोजां फराय जागोन आदा आं दानिया एसेबां फन रायलायखाला मोजाङानो खुगायावल' जानाङा
फेबायलै आङो गाज्रि दामोन बहाथो लोंबोलायखोब्रा आदैयालाय हा बहा लोंबोलायखो जिरायबाय दसे बेयाव बारजा एसे सोरनाव लोंना फैलायखो नोंलाय आदै आंनियालाय बिदिनोसै जथे बथे लोंबोबाय आदैयालाय गाज्रि मोनबाय नामालै मानो गाज्रि मोनोब्रा आदै आंनियाबो आदैया मालाय बायदि जौ फेग्रा मानसिखौ गाज्रि मोनग्रा मानसि नङालै मानोथो इसेबां लोङोब्रा आदै माथो ससमा गोसोमबो लालायथारदोंलै बिखायावलाय बहाथो मोनबोआ ससमाखौ बै लामायाव मोनबोनायाबोलै आं लामायावसो मोनबोलायथारबाय हाब माथो थफ्लायाव दंखायसो बारा लोंनालै आदै बारा लोंनाङा बेबायदि लोंबाय थानांगौब्ला बोरै जानांगौ दिनै मा दंबावो आदै जिउआव जेबोआनो गैला गासैबो जोबस्रांजोब्बाय सिलिंखार जिउनि गासैबो सिलिंखार हारसिं जिउआव माथो दंबावो आदै आंनि दुखुखौ बावगारलांनांगोन ना बे जुमायानो आंनि दुखुखौ बावगारहोनो हानाय मुलि आदै दे आदै थांनायखौलाय बहाथो मोनफिनबावनो बबे ससमाखौ गानफिनदोब्रा आदै बिराद साइज नुदोंमोन दहाय गानबोनायाव गाननायलाय दे गाननाय बा बिराद मोजांखौनो मोनबोदोंलै नोङो ससमाखौ बास दासो मोजां नुदों मोजाङानो बिराद बरिया नुथारदों माथो दासो बिराद मोजां बुस्थुखौनो नुबाय आदैया समायथारदों बरिया नुथारदों दे हेल' दासो हरदों आं दहायनिफ्रायनो नेबाय थादों मानो गाबोन नुदोंना बे गथ'आ आरो फरायनाया खनसो रायलायबाय थाबावबाय बिदाजों मोनमारथारसिगोन मा जाबावगोन गसासो नखरनि देरसिन बिदां होद बुन्दु मोनफैनाया एसे लेट जाबायलै जेबो नङा दे फै होनांगोन माथो सिन्था नुदोंब्रा बुन्दु मा जादों सिन्थायालाय बारा नङा एसे न'नि टेनसन जादोंलां दे मोजां खोन्थानाय हाब बुन्दु बिनानावखौ लानानै एसे टेनसन जादों अ मा जादों जेबोथ' जायाखै जानाया है एगजामानो खाथि सफैथारबाय मेट्रिक एगजामा फरायनायाव गोसो होआ खालि मबाइलावल' बिजि मबाइलावल' बेस्थ' मा खालामनो आरो बेखायनो एगजामाव माबायदि जागोन बेखौनो सिन्था खालामबाय थादों है जिबाबो बिनानाव सिन्थाथ' थाखागोन नङा होमबा एसे मोजाङै बुजायदो नाजानांसिगोन बेखौनो नाजागासिनो खोथाखौनो मानियाना गथ'आ मानिनांगोन मानियावलाय बोरै जानो ओमफ्राय बहाथो थाङामोन आं ओरै थांनो नागिरदों र' आं बिनानावखौ कल खालामना नायनि दे हरलाय बहा दं मा खालामदों हरलाय नुबाय दाबो बिजिबाव आरो बिजिबाव दे नायबावदो खनसे फन खालामनानै नांदों र' दा रिंदोंआनो दाबो हमलायबावाखैसो नुवाखै हमबावसै मा आदसा बुन्दु होनबा आं न'आव थांनांसिगोनलै ए थांसै एसे थाल लायाबा जानाय नंला एसे थाल लायोलाय मोजाङै दे आदसा नों होनबा आंबो थांसै न'आव थांबाय थानोसै अ दे नखरनिनो देरसिन दे
Ayo. Woi. Tuh lagi di mana? Ya? मा जाखो आफा? Agaknya bos kok. Orang dah ya? फरायदों फिसा गावनि रुमाव माबाफोर जादों नामा? जेबो जायाखै दहाय न' दंना गैयामोन नोंलाय? आं न'आवनो दंमोन आफा। आं दहाय दसे नोंबोजोंसो एसे फन रायलायदोंमोन। मा समाव? बे दहाय बेलासि समावसो आफा। बेलासि समाव बेखायसो फना बिजि जादोंमोन। माथो रायलायहरखो बिसोरबा? माथो रायज्लायहरा? नोम्बादिना गरमावहा जुस ना मा होनना बुङो बेखौ बांद्राय लोंनानै लोमजादों बियो। बेखौनो खिथाहरदोंमोन आरो नोंखौ आंनो दहाय। हाबाब बांद्राय जादों नामा बिदिबालाय? एसे मोजां जासैनो आदा। दे अब्लालाय आं थांनो माबा आदा बै फ्रिजनि दै गुसु गुसु लोंना बारा जादोंमोननो। बादा होबाबो मानिथारानो। अख्राथार नालाय जोंहा भागिनाबो माथो खालामनो आरो उन्दै गथ' बादा होबाबो लाया। साबै नङाबा आरो गरम होनना बारा जुइस लोंबाय थाना नोंहाबो लोंजागोनबो। आदा नों आंनो जेबो लाबोआसै। रानि दिनै जेबो लाबोफ्लाङासैना आङो बावनानै। मानो? बावबायना आं रानि दिनै बे फैसाखौनो ला दावदैनि लाबोदो ओमफ्राय नों आग्लायनायखौ मेथाइ जाबोदो दे। थेंक इउ आदा। दा थाब फै आरो। माथो ओंख्रि संखो आयालाय? मैथाजों नाजों संबाय। दे ओंखाम खुरदोलै जानोसै। ओइ सरन बन्धु मा जाखो बन्धु बुंलाय? आं सम सम बे बिनानावनि थाखाय बिराद टेनसन जाबाय थायोलै। बन्धु बेफोरखौनो टेनसन लाबाय थायो नामाब्रा? लों बन्धु। लोङाबा माथोबा लोंनांगौ। गोसाथारलै जुमाया। साला बन्धु सान्थि लोंनो होननानै फैबाय हनै खवारिनि जेनेरेटर डायनामाफ्राथ' दुब दुब दाब दाब मा सान्थि मोनखो लोंनायनिलाय? असान्थिसोलै ना बन्धु। नंगौ बन्धु बिसोरबो बन्द' खालामजोबनांगोन। लोङाबा जायाबा मोसायाबा नंगौ माथो खालामबावनोलै बे जिउआव बन्धु। दिनै दं गाबोन गैया थास'लायनि दै बादि जिउखौलाय। नंगौ बन्धु लोंना हो। जिउआ जोंनि दान्दिसेनिल' मोननाय समावनो जाखा लोंखा। बयबो मोसा जिउआ जोंनि दान्दिसेनिल' मोननाय समावनो जाखा लोंखा। रंजा बयबो मोसा है लागाव। लोंना हो बन्धु। उपाय गैला लोंनांसिगोन। बन्धु डिजिसो लाबोनांगौमोन नामालै? नाङालै बन्धु डिजिया जोंनावनो दंखायो गासिबो दंखायो। ब्रिं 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 द्रिं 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 नारा नारा लागाव। समायना सिखोला नुबोला लुबैयो जारौ खावलायाव फुदुंनो लुबैयो। ओइ सरन बन्धु जोंजोंलाय माथो सासेबो सिख्लाफोर सौग्रावथारलालै। मानसिफ्रानो दाखु साइस गोजाब्रा बन्धु सोर सिख्लाजोंलाय सौग्रावबावनोलै। नै बेनो जारलासोलै। जया नोंना कलेजाव फैनाया बेहायसो? सरि राजु मानसिनि जोनोम थैनाय गासिबो इसोरनि आखायाव। आं नुखाबायानो थाखादों आरो खोनाबायानो थाखादों। बिफायाबो फिसाफोर उन्दै समावनो हादोरनि थाखायनो जिउ बावलांबाय।
नोंहा थेवबो सोलायनायानो फैया खालि थगायनाय नोंखौ बेबायदि दाख्लाम आदै बेबायदि दाख्लामथार समाजाव मोजां बार फैनाय नङा